everyone नोंथांमोनखौ आंनि जालान हिर' इउटुब चेनेलाव आरो फिनसेबाव गोसो गोथारै बयखौबो बरायनाय जाहैबाय। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों। आं दा सेसा हैनो नागिरदों। आंजों लोगोसे गोबां 15 जन 20 जनसो लोगोफोर दंफायो। नोंथांमोना जोंनि सेसा होनायखौ नायलांबाय था। सेसाखौ माबोरै होयो, जों माबायदि खारो, माबायदि हाग्रा बग्रा हाबफिनाय सेसा होयो, नोंथांमोनहा नायलांबाय था भिडिअखौ फुरा जोबजासिम। होमबानो नोंथांमोनहा नुलांगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। र' आंबो जागायलांगासिनो थानोसै। र' लेट्स ग' बन्धुफोर नै मोनहैहांबाय जायगाया। नै हाथियारा गंसे मोनहांबाय, बुजिबाय। लामायाव सोरबा बांगाल बोरायनि गनाय थालांनाय मोनबोखाबाय लामायाव। बेजोंनो होगोन आं दा माथायाव शटखौ सेसानाव। नुबाय मवाय सेसा होफैदों जों। नोंसोर मिथिखागौ जानांगौ बे जायगाया बबे जायगानि। सिनायगोन दा बेयाव जाय सिनायो एसे बुंलायहरदो कमेन्टआव। आं खिथाला बेखौ बे मा जायगा। ओरै दंखायो नै जोंहा सासे डेन्जार मानसि फैखाबाय, सफैखानानै दंखायो आसोला खाद्रासो। आदैफोरखौ नुबाय रागथाबजोबखानाय फानथाबनो आदैफ्रा। आलै ओइ आलै मा खालामदों? ओइ आसोल गोमो बिलियाव बेरायसै फै। नोंथांमोनहा भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम। जों नै लङा बारबाय, दा दैखौ बारसिगोन। इतना ठंडा है बाप रे बाबा इतना ठंडा है। नदी पार करने में इतना तकलीफ हो जाएगा मुझे। इतना नहीं पता था इतना ठंडा है बाप रे। सब पैर से बरफ हो गया रे। आमाय सफै दं। आमायसाबो खुबाय। लङा बारबाय बुन्दुफोर। दा जों नै लङा बारगासिनो दं। थांसै माबसे मोनबोयो नायसै बुस्थुखौ। खेमानफाय मानसिफ्राथ' मा होनो हान्थारसो नालाय। मासि गुसु आयौ बुथार दैया। बेरे फुंजानि दै बारनाय मजा बाब्रे। नायलांबाय था बुन्दुफोर। अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइकबो खालामना होलां बुन्दुफोर। गोजांनायानो रायज्लायनो हालायलायला नै जाला। आं लंपेन्ट गानगोन र'। बन्दा एरिखौ गोजांनाय जाला दै बारखांबाय बुन्दुफोर। दा थांगोन जों ओरैजाय। नोंथांमोना नायलांबाय था। मानो जोङो नङा बेखौ मोजाङै खाखानांगोन। बेखौ मोजाङै खायाबा जानाय नङा। गोराखै दा नङाबा थैसोनायाव बुलाबायबा सेसा खारग'लाबायबा इसको थोड़ा टाइट बनना पड़ेगा। नहीं तो बाद में पकड़ने में दिक्कत हो जाएगा, तकलीफ हो जाएगा। इंसान लड़का है। चलो वाव बागानफ्रा बेबायदि खना सिङावसो फान्थाव बागान थायो आरो। ओइ आसोल दा बोथिब्रै बोथिबासो सानबा सानब्रैसोनि ओंख्रि लांनांगोन दे थांफिनबा। बागान दं, फान्थाव बारि दं, मा होनदों? गय बागान दं, मा नांगौ लांफै। बेखौ माबायदि बानायना दोनदों नायदो। ओइ मोननै नांगौ आंनोबो। बेखौथ' आं लाबाय बेखौ। होमबालाय बेखौ लादो बेखौ सोरबा। हाथियारा मोनखाबाय। बेसो बाथुलजों मा खालामगोन नोंलाय? दे सेसा होग्राफ्रा फरे मारा मारि जोबनाय बुन्दुफोर। थाबायखौनो हाया नै। वाह जंगल में नैबे जायगाया खुलिथारदां नायफैलाय। आंसो खोन्था आरो फैलाय नायनोबा नै खुलि ना फैलाय।
हनै मोनामखो ना माखो आसोलनाव सोरनि न' बे दाला बिमानि बे दालामोननि नामा बियो ओमफ्राय बे ông nè thì bà xuống nhỉ Hùa biết được đấy phá xin thiệt thôi bị bắt Berkusyuk. Selama sini jauh korban, benar benar, benar nuha bangrai. Kau nu mendeng selama sini thong belai hati lang bay. Wan dera khai masih ada jaya. Wah, jauh menpai. Hari baju khusyukan, patah melelai. बैयावनो हाबदोंलै बे बैथिंनो नोरैथिं खारलांदों बे नोरै गोजौजों बैसो थानायाव ओरै साइडजों tur बावलायलायनानै बैजों बार'ना मोनैखा आरो हाब खमला बागाना दासो गोग्गोम मोदोमफ्रुजोब्बाय एन्जर बासाफ्रा हाब गब्लंलांसो माथो जायगाया खाथ्रासो माथो जायगाया वाव हाबफावलाजोब्बाय आसोलफ्रा बियो बेयावल' थाफानांगौ एलाय बेयावनो हाबफैदों दांलै नैथिंजाय बिदि खारबोथारदों दां नैफोर माखौ आवलायफैदों बेहा नैबे जाम्बाया आवलायफैबावबाय बेयावनो हाबफैथारदों बे बुजिबाय हनै एरसोनानै नागिरबाय हनै सिङाव नुबाय नामा मा दबथायखो दालायसोबावो माबा मोनामसुलागासिनो हनै सिङाव थंब्लेद बायनो हो बेनो बाय मोननो माथो थंहैनो मोनदों गाबाय नायनि बेलाय बेनो हो गुजोबनाय बैयाव दै सिनाय दंमोन ना नङाबा नै बेनो दुलुनायब्रा दङ ओमफ्राय माबा माने बेमारसो जाना थासिगोन बेयो गिनानै नुबाय गुलांजोब्बाय नै बाथुलजों गावजानानै बेल' सेसाखौ मोनासै बारग'लांजाबाय बोरायबायमोनथ'
सेसाया बुन्दासोमोन बे बुजिबाय खोनायाखै बुन्दासोमोन बोरायबायमोन बुजिबाय बे सेसाया जायाखै गासिमोन मासे मोनहांबाय नै एन्जरखौसो सेसा बारग'जाबाय एन्जर मासे मोनहांबाय नायलांबाय था फुरा दिनै फुरा गावसिबगोन र' हमजोबगोन दिनै मा मा मोनो साफा दंस' सिलिंखार खालामजोबगोन जों दिनै सिथलागासिनो 와 앞으로 앞으로 와우 하? 로로로 훈발 어? जाखांबाय वा दामब्राफ्रा हनै होगासिनो लाना थांबाय एवहैग्रोबाय औ नै दामालाय आबाव मोनगोनथ' खाथारबाय जंगला फाग्ला फाग्ला बुस्थुबो थानो हागौ बै जायगायाव लख्राफोरबो थानो हागौ लख्रा लोगो मोनबा हामसिगौलै हनै माबा मोनामबाय जेबो मोनासै इउएन कलेजनि सफारि बिफांआवसो गाखोनानै नै सफारि फिथाइ जाबाय मासेबो गैया सेसायानो एथ' नागिरबाय ओरैनो बारग'जाबाय मानै मोनासै होसोबाबो आमायसो मोनदों सेसा मोनैनि गोसोखौ माबायदि मोनखो दुखु मोनबाय नेक्स्ट होसोफिनसै ना उनाव दा भिडिअआ बावनो फोजोबनाय जासिगोन बुन्दुफोरजों न'आव थांसिगोन होसोनो हाला ओंखाम उखैबाय बिरादनो मासेबो मोनासै गजाजोब्बाय बाय बाय थ' सेसा नुयैनि थाखाय लाइक होखानाय नंला भिडिअखौ जाहैबाय